जोङो ओरैनो 6 जन गबाय आरो माखासे लोगोफ्रा माने क्लियार जायाखै बेनि थाखाय फैनो मोनाखै बिसोरो बावैसोनि उनाव फैनो मोनगोन आसा खालामदों आरो लोगोसे दिनैहाय जोंनि थाखाय जाय बिथांमोना बेबायदि गावनि मेंनो रोङि देहाखौ बावनानै जोंखौहाय उदां खालामनो थाखाय होसो बेबायदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआव खाख्रुब ना बिसोरो जोंनि थाखाय नाजाबाय आरो दिनै साक्सेस जाबाय आरो भारत सरकार आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जोंनिफ्राय गोजोननाय बावनाय थाबाय माखासे जों दिनै 10.5 बोसोरनि उनावहाय दिनै जों जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनो हानायनि थाखाय आरो बिथांमोना जोबोद मोजां पजिटिभ सापर्ट खालामनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरबाय दा जोंहा रायजो राजा नोंथांमोन 7 जेलाव थानाय एनडिपिबि सोद्रोमाफोराहाय जे जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नलबारि जोबथेसालिनिफ्राय दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंहा 10 सोद्रोमाफोरा जे उदां जानायनि लामायाव फैदोंमोन दा 3आहाय आरोबाव जे एनआइए केसआव नांथानानै थानानै दा बिथांमोना उदां जानायनि लामायाव फैयासै दा थारैनो रायजो राजा नोंथांमोन जे जोंहा 7 बिथांमोना जे उदां अख्राङाव फैबाय जे गासिबो जेलाव थानाय एनडिपिबि बिथांमोना उदां अख्राङाव फैनांगौ मानो होनोब्ला बिटिआर सुक्ति जाखांबाय शान्ति सुक्ति खालामबाय पिस एकर्ड खालामबाय बिनिखायनो साफ्रोमबो बारग' एनडिपिबि बे बिग्रायारि हान्जा जेलाव थानाय सोद्रोमाफोरा गासिबो उदां अख्राङाव फैजोबनांगौ दा रायजो राजा नोंथांमोन आंबो बिनि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों जे जोंहा एनडिपिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार बे बिथांनि जेबो दासिमबो खबर गैया जे बिथाङा माब्ला गगोन माब्ला उदां अख्राङाव फैगोन बिथांनि हियारिं फैगौ डिसेम्बर दानावसो जागोन दा बिटिआर सुक्तिनि हिसाबै जा बिटिआर सुक्ति जा पिस एकर्डनि नामाव दा बिथाङा उदां अख्राङाव फैथारनांगौ दा जुदि रन्जन दैमारि सारा उदां अख्राङाव फैयाब्ला दा जोंहा बिटिआर सुक्ति बा बिटिआर एकर्डआ फ्लप जागोन आरोखि जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनानै लानाया गाहाम साननाया गाहाम मानो होनब्ला पिस एकर्ड खालामबाय एग्रिमेन्ट खालामबाय शान्ति सुक्ति खालामबाय बेनिखायनो गासिबो जेलाव थानाय सोद्रोमाफोर रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ गासिबो उदां अख्राङाव फैनांगौ दा गुबुना उदां अख्राङाव फैजोब्बाय दा रन्जन दैमारि सारनि बादै जेबो जे खौरां गैया दा बिसोर दुखुनांथाव बाथ्रा आरोखि दा जोंनि बिटिसिखौ सालायग्रा बिटिसिखौ खुंग्रा दानि गभर्नमेन्ट बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार दा बिथांनि खुगानिफ्रायबो जों फंसेबो बाथ्रा जों खोनानो मोना रन्जन दैमारि सारनि बादै जे रन्जन दैमारि सारा माब्ला उदां जागोन रन्जन दैमारि सारनि केसखौ दा माबोरै हेन्डेल खालामगासिनो दं बिथांनि केसा माबोरै सोलिगासिनो दं दा बिनि फारसे जोंनि बिटिआरनि सिएम सारा जेबो बाथ्रा बुङा दा बिसोर दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन जे थांनाय समाव जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार सिएम दा बिथाङाबो बुंदों जे रन्जन दैमारि सारखौ जे बिथाङा शान्ति सुक्तिनि सिगां जे जेलाव थानायखाय बिथांखौ कर्टनि गेजेरजोंसो आयेननि गेजेरजोंसो ल'नि गेजेरजोंसो बिथांखौ बख'नो हायो दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैल' थायो बिथांमोना दा शान्ति सुक्ति जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय बड'लेण्ड आन्दलन खालामब्ला बड'लेण्ड दाबिनायखौ दोनथ'बाय दा बिथांमोना उदां अख्राङाव फैनांगौ आरो दुखुनांथाव बाथ्राया नैबे मोनसेबाव जे जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो लिडार पलिटिसियान दैदेनगिरि बिथांमोना रन्जन दैमारि सारखौ एसेबो रायखाङा रन्जन दैमारिनि फारसे जेबो खौरां बिजोङाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोना जोंनि साफ्रोमबो बर' लिडारफोरखौहाय सिगां समाव साफा सानै नुदोंमोन फेरेंगा सारखौ नुदोंमोन जे बाथ्रा बुंनाय दा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनाखै दासिमाव जे रन्जन दैमारि सारनि केसनि हियारिंआ माबोरै जानानै दङ बिथाङा माब्ला उदां जामारगोन दा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बेफोरखौ खोनासंनो लुगैयो नङा होमबा जे माबोरै दं दा बिथांनि केसा मा जानानै दङ रन्जन दैमारि सारनि एडभकेटजों जे रायलायनांगौ बिटिआरनि सिएमआबो
मोजां गाज्रि सावरायनांगौ दा बेफोरनि फारसे जेबो खौरां गैया दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरोखि दा जों जेबो खौरां बिजोङाव जों बर' हारिनि लिडारफोरखौ बुंनायखौ नुनो मोना दा बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा गोबां सुबुंफ्रानो जे राजखान्थि सोलिदों राजखान्थि सोलिगासिनो दं बिनि थाखायनो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो दासिमबो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो रन्जन दैमारि सारा उदां अख्राङाव फैनो हायाखै दा दुखुनांथाव बाथ्राया बे आरोखि रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि रायजो राजाफ्रा बयबो हास्थायो रन्जन दैमारि सारा बिटिआर एकर्डनि गेजेरजों थाबैनो उदां जानांगौ उदां अख्राङाव फैनांगौ अब्लासो जोंनि बड'लेण्डआव जोंनि बर' हारिनि गेजेराव सान्थिया फैगोन इउनिटिया फैगोन रन्जन दैमारि सारा जे जोंनि बर' हारियाव जारिमिन जानानै थागोन जे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावबो बड'लेण्ड दाबिनायखौ दोनथ'नायनि उनावबो बिथाङा दासिमबो जोंनिफ्राय उदां जाया दा जों गुबुन फारसेखौ साननानै नायोब्ला आल्फायाबो बम होदोंमोन सिगां समावहाय धेमाजियाव दा बिथांमोना गासिबो बे दायनिफ्राय बारग'जोब्बाय सिगांनो रेहाय मोनजोब्बाय बिथांमोनाहाय बे दायनिफ्राय दा बिथांमोना जेबो दाय गैया होननानै दा थारैनो जोंनि बर' हारिनि नायल' जायल' बिग्रायारि जोंनि गेदेमा सानसुमै मेलेमजिबि बिथां रन्जन दैमारि सार दा बिथांनि जेबो खौरां गैया बिथाङा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै जेबो मोजां मोनसे खौरांबो जों खोनानो मोनाखै दा आसा खालामो रन्जन दैमारि सारा जे आनान गसाइनि अननायाव थाबैनो उदां अख्राङाव फैथों आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिथांखौ सापर्ट खालामो बिथांखौ गोरबोजों उदां जानायखौ हास्थायो दा माखासे 7 जन एनडिएफबि जेलाव थानाय बिथांमोना जे उदां जाबाय दा बिथांमोनखौ सोर हेफाजाब खालामदों दानि सरकारानो हेफाजाब खालामदों दा बिथांमोनखौहाय जे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दा बेथ' गोदानसो दाख्लै बावैसो बेखौ दाफुंनाय जादोंमोन सिगां जोंहा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दा एक्स एनडिएफबिआबो मोननै जाबाय रन्जन दैमारि सारनि केसफोरखौ रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय दा खस्थ'यै बिराद खामानि मावगासिनो दं इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोराहाय एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दा बिथांमोना आलादायै मोनसे आरोबाव दानाय उननि समावहाय दा बिथांमोना माखासे एनडिएफबिफोरखौ हेन्डेल खालामदों दा जोंहा एनडिएफबिफोरा गावबाय जोंनि बर' हारिनि एनडिएफबिनि जोंनि बिग्रायारि हान्जा एनडिएफबिफोरा आलादा जानायलाय दा बेफोरबायदि आलादा जानायनि थाखायनो दा गाब्र'गासिनोबो दं दा आलादायानो जाथों गुबुनानो जाथों दा जोंहा सान्थि सुक्तिनि नामाव रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय थाबैनो उदां जानांगौ बेखौसो जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजाफ्रा हास्थायो दा रायजो राजा नोंथांमोना मा सानो रन्जन दैमारि सारनि जिउ जारिमिन माब्ला उदां जाबावगोन नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर जोंनि दानि सरकारा दा बिनि फारसे दा मा खामानि मावगासिनो दं माबा खामानि मावनाय नुदों नामा दानि गभर्नमेन्टखौहाय रन्जन दैमारिनि फारसे मोनथिब्ला नोंथांमोनाबो फोरमायहर नंगौ थारैनो बे नारा नाथा नाजानायनि गेजेरजों साक्सेसफुल जानो हाबाय मानो होननानै बुङोब्ला दाखालिनिफ्रायनो बेल जानायनिफ्रायनो गोबाङानो दिनै दुखु खस्थ' लानानै दं नांस्लाबगासिनो दङ आरो बे गमामायैनो दिनै साक्सेसफुल जाबाय थ' बिनि गेजेरावबो दुखुनांथाव जोंहा बेल मोनसेयावबो दिनै 3 थाबावनांदों बिनि थाखाय जों एसे दुखु मोनबावदों बिथांमोनाबो दिनैहाय जुदि गनाय मोनबा बियो आरो साबसिन जाबावगौमोन दिनै बिकुनास नार्जारि बिथांना उदालगुरियावहाय केस दङमोन दा बिथाङा दिनै थाबाय जेलावहाय आरो अनन ब्रह्म बिथांनाबो बिजनीयावहाय केस दङ बिनि थाखाय बिथाङा थाबाय आरो एनन बरगयारि बिथांनाबो दङ बिनिखायनो बिथांनाबो जादिया दिनै जिहेतु बिथांमोना बेल मोनबाय दा एरियानि फिसा मोनसे दङ केस दा बेखौ थाबैनो बेखौ बेल लानानै थाबैनो बिथांमोनाबो गगोन दा जाय बिथांमोना दिनै बेल मोननानै गबाय बिथांमोनखौ जों साबायखर बावदों आरो बिथांमोना जेन न'खर संसार मोजां जाहैनो हायो आरो बिनि गेजेरजों जाय बिथांमोना एडभकेटआ जों जागायजेननायनिफ्राय दिनैनि बे केसखौहाय जाफुंनायाव मदद होबाय गानानै होबाय बिथांमोनखौ जोङो धन्यबाद बावदों एक्स एनडिएफबि हिसाबै बिथांमोना दिनै एके भट्टाचार्य सार शब्द राभा एडभकेट कनकन कलिता एडभकेट रुपजित दे आरो आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिआर सरकार
बिथांमोनखौबो जों दिनै मान बावालासे एबा धन्यबाद होआलासे जों थानो हाया। मानो होननानै बुङोबा राङारि हरनायनि गेजेरजों दिनै जाफुंसार होनायाव मैखोमै रन्जित कुमार बसुमतारी सारा बाहागो लादों आरो साक्सेसफुल जाहोदों। आरो बेजों लोगोसे प्रमद बर' साराबो बेवहाय मैखोमै बाहागो लादों। बिथाङा दिनै जोंनिख्रुइ बांसिन बिथांमोनखौसो खबर लाग्रोयो। मैयाबो खबर लाहरदों हराव मा जाखो मानो गदिया। आं बुंदों सार लेट जाफैबाय 8था जाफैबाय बेनिखायनो गदिया। अब्ला मानसिफोरा बहा थादों बहा मा खालामदों जेरैखि जाया बिसोरखौहाय हटेलफोराव शिफ्ट खालामनानै दोन होननानै। थिग बेबायदिनो सारा गोबां हेफाजाब मदद हरदों। बिथांमोनखौ दोननाय जाबाय मैया, नङाबा सेरखाय बेरखाय बिराद अबस्थायाव दंमोन। मानो होनबा बिराद गोजान गोजाननि दंफैयोमोन। दा बिथांमोनखौ दोननायावबो गोबां हेफाजाब मदद हरबाय। लोगोसे आसाम सरकारनि जोंहा मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोङो मान बावनांगोन। बिथाङाबो बेवहाय स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै जिल्ला आरो इसेबां थाब बेल मोनहोनाया बियो जोंनि थाखाय जोबोद खाफाल मोजां होननानै जों सानना लानांगोन। दिनै बेल मोननाय जिहेतु NIA केसनिफ्राय बेल मोननो हाबाय, बे BTR एकर्डनिफ्राय जिहेतु जानो हाबाय मा बुङो? बेफोर गासैबो रिलेटेड। मानो होननानै बुङोबा जोंनियाव BTR आव पिस फैबाय, गोजोननाया फैबाय। दिनै बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गथा मोनाब्लाबो जिहेतु जोंहा क्लसाव थाखानाय हिसाबै दा गोजोन गोरोबथाखौ लोब्बा लानानैनो बिथांमोनखौ जेल सिङाव दोनबाय थानाया बेयो खुनु जुक्तिनि खोथा नङा। बिथांमोनखौ लासै लासैनो बाहेरायाव लाबोनाया, उदां अख्राङाव लाबोनाया बियो गासिबनिबो कर्तब्यखा। आरो बेजों लोगोसे जोंहा फैगौ 24 तारिखआव क'क्राझाराव दंबावो। बेखौबो जों रायज्लायगासिनो दं। मैयाबो PP सारा हरदों, कल खालामदों। दा थाब बिथांमोनाबो 24 तारिखआव बे जागोन, बे रोखा। बेनोसै, गोजोन्थों। आरो जों गोजोननाय मोन्दों, गोबां गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला दिनैहाय जोङो 10 बोसोर 6 माह जानानै जों माने बाहेरायाव फैनो मोनबाय। बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय। बेसेबां बोसोर थानांगौ? 10 बोसोर 6 माह 7 दिन जाबाय दिनैसिमाव। नोंथांमोननि दिनै साबेसे? दिनै जोङो ओरैनो 6 जन गबाय आरो माखासे लोगोफ्रा माने क्लियार जायाखै। बेनि थाखाय फैनो मोनाखिसै। बिसोरो बावैसोनि उनाव फैनो मोनगोन आसा खालामदों। आरो लोगोसे दिनैहाय जोंनि थाखाय जाय बिथांमोना बेबायदि गावनि मेंनो रोङि देहाखौ बावनानै जोंखौहाय उदां खालामनो थाखाय होसो बेबायदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्टआव खाख्रुब ना बिसोरो जोंनि थाखाय नाजाबाय आरो दिनै साक्सेस जाबाय। आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होबाय। आरो जोंनि माखासे BTRनि बर' लिडारफोरखौबो जों धन्यबाद होबाय। लोगोसे जोंनो बे बेल मारिनायाव जायहा फाइनान्स सापर्ट होबाय बिथां फेरेंगा बसुमतारी, बिथांखौबो जों दिनैनि दिनाव आङो धन्यबाद होबाय। हामबायसै। नोंथाङा जिहेतु बर' हारिनि थाखाय गोलाव सम जिहेतु जेल जानांबाय, गैया, आं न'आव थांनोसै दा। मा बुङो? भारत सरकार आरो आसाम सरकार आरो BTR सरकारखौ जोंनिफ्राय गोजोननाय बावनाय थाबाय। माखासे जों दिनै 10.5 बोसोरनि उनावहाय दिनै जों जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनो हानायनि थाखाय। आरो बिथांमोना जोबोद मोजां पजिटिभ सापर्ट खालामनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। थेंक इउ।